जे साराय बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय बिटिआर सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जुदि जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङाव दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै मात्र बेखौल' जों मिथिगौ 500 नि बारा 550 जागोन बेखिनिया दिनैहाय मा होनो एक्सिस माबा हिसाबै मोननाय जाबाय मुंख्लंफोरनो होनाय जाबाय बाखि दिनैहाय 250निबो बारा दिनै दंबावो दिनै बेखिनिखौ मोनहोनो हायाखै बेनिखायनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै बेबायदि थाखा फैसाखौ मुंख्लं न'खरफ्रा मोनला बा जाफुंहैना जाफुङा बेखौ लानानै दिनै बिथांमोना इउनिटि फराम एक्सन बिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेयाव सावरायनायावहाय जोंखौ दिनै लेंहरदों बे सावरायनायाव दिनै जोंबो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया 2 बोसोराव जों मा मावलांखो मा मावाखै दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जों दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो आरो दिल्लीयावबो जों थांनानै दिनै जोंनि एनडिपिनि समस्याखौ लानानै इउनिटि फराम एक्सन बिया दिनै सरकार थासेयावबो दिनै जों मानो गसंनानै जों मानो खामानि मावनो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै जों गोबां बाहाय भिक्टिम्स फेमिलि जों बाहाय दुखु सुखु जों शेयार खालामलायनाय जादों जों बेखौनो बुंदों आसामनि सीएमआ थांनाय 21 तारिख सेप्तेम्बराव रायलायनाय दिनखालि बिथाङा बुंदों जे रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो 676 जन रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों बे जेला रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो दिनै एक्सरेखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै सीएमआ बुंनाय बादिनो जों मोनहैनो हागौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों आरो बे 620 जनखौ होखांनायनि उनावनो आरोबाव दिनै सीएम सारा दिनै बुंबावदों 1450 जन आरोबाव स्कुटिनि खालामनानै थाबैनो होबावनायनि दिनै बाथ्राखौ जोंनि इउनिटि फराम एक्सन बिनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा सीएम सारा जोंनो मेसेज होदों बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन बिया आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों जे गाव जिबायदि खोथा बुंदों बेखौ जाहाथे टाइम टु टाइम मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो दिनैहाय नैबे पाटगावनि कमिउनिटि हलाव थानाय मिथिङाव नुजाथिफैनाय मुंख्लं फेमिलिफोरनो दिनै जोङो बेखौनो फोरमायदों जोङो मोनहोनो हानायखौ जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया नाजालांबाय थागोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेरजों जोंबो बिथांमोननि मददखौ लानानै जेसेबां हायो एसेबां जोङो मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो हर सान दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो दिनै जोङो भिक्टिम्स फेमिलिखौ धैर्य आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों इउनिटि फराम एक्सन बिया जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो जोङो नाजानायनि फिथाइखौ जों मोनहोनो हागोन जों बेखिनिखौ मिजिंथिदों बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना जोंनि सायावनो आसा खालामदों आरो जोंनि सायावनो फोथायनाय थादों आरो जोंखौनो जों खावलायदों बेनिखायनो जोबथानायाव जों बेखौनो बुंदों जेरैखि जायाबाबो जोंनि 30 बोसोर दावहा नांनायाव बेसिकेलि फार्स्ट प्रायरिटि हिसाबै मुंख्लंफोरनो जों मोनहोनांगौमोन होग्रोनांगौमोन बेखिनि होफुंनो हायैनि थाखाय जों दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखिनिखौ जोङो अरायसम इउनिटि फराम एक्सन बिनिफ्राय जाफुंहोनो थाखाय दिनै जों बिथांमोननो जों खोथा होबाय आरो बे खोथा होनाय मथेनो जोङो जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन बिया बयनिबो बारग' एनडिपिफोरनि सहाय मदद लानानै भिक्टिम्स फेमिलि न'खरनिफ्राय सहाय मदद लानानै जोङो अरायसम मा होनो मावफुंनो हागोन मदद होलांनो हागोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिनाय थादों इउपिपिएल आरो बिपिएफ हानजाया बारग' एनडिपिनि जेंना मुंख्लं न'खरनि जेंना जेलाव थानाय एनडिपिनि जेंनानि सायावहाय फोसावदिंनायाव गोबां खोथा बुंबोनायखौ नुनो मोन्दों बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जानानै मा फोरमायगोन जिहेथु सिडली उफ्रा बिसायख'थि दा बे बेलायावहाय गोबां जोंनि बिटिसि हालामाव मोननै रिजनेल पलिटिकेल हान्जा दङ नंगौ जोंबो खोनादों ससियेल मिडियायाव जोंबो नुबाय थादों जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ लानानै बाखि जेलाव थानाय लिडार किडार्सफोरखौ लानानै एनडिपिनि माखासे समस्याफोरखौ लानानै माखासे पलिटिसियान हान्जाफ्रा दिनैहाय नंगौ केम्पेइन खालामदों केम्पेइनाव बेखौनो बुंदों माने
रन्जन दैमारिखौ सख'गोन जों सरकार फैयोबा दिनै बे बाथ्राखौ बुंदों दिनै जोङो नै फराम मिक्सन बेखौनो जों बुंनो नागिरदों जे बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों बुंदों ना मा होनो गोसो नंखाय बाथ्रा बुंदों बेखौ दिनै जोङो साननो लुगैया खारना जाबाय मा दिनैहाय UPPL सरकाराबो दिनै 4.5 बोसोर जालांबाय जोबनोसै थामसानो नाथाय सरकार जासेयावबा सिगनेटरि सरकार हिसाबैबो दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय उदांफ्राव लाबोनो हायाखै 56 लिडार आरो किडार्सफोरखौ दिनै उदांफ्राव लाबोनो हायाखै आरो बाखि जेसेबांनाखि इन्डिपेन्डेन्ट समस्याफोरखौ दिनैहाय जेबो मोनबो दिनै खामानि मावनो हायाखै नाथाय बिथांमोना दिनै बे इलेक्सन समावल' दिनै NDP नामखौ लानायनि थाखाय जोङो फराम मिक्सन दिपया दुखु मोनदों मानो होनबा गोसो गोथारै मावोब्ला जों लानायखौ जों जेबो मोना खिन्थु बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों नङा थगायल' जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि नामखौ लानानै दिनै रायजो राजानाव भट बिनो थाखायल' दिनै पलिटिक्स खालामदों जों बेखौ नुयो आरोखि बेनिखायनो फराम मिक्सन दिपया जों दिनै बुंबाय थादों सिगाङाव बुंबाय थादों जाहाथे जोंनि एक्सन दिपखौ लानानै जाहाथे राजनिति खालामनाङा आरो पलिटिक्स खालामनाङा बेखौ जोङो दिनै दुखु मोननाय फैदों NDPनि मुंख्लं नखरारि आफादा फैगौ BTC बिसायख'थियाव BJP हानजाया जुदि बे मुंख्लं नखरारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावोब्ला BJPखौ उदाङै सापर्ट होनायनि बाथ्रा बुंदों बे बेलायावहाय मा फोरमायगोन जुदि BJPआ फैगौ 2025 आव जुदि इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौ बुंदों बेखौ जोंबो खोनादों खिन्थु NDPनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जों खोनायाखै नोंसोरो दिनै सोंदों खिन्थु जों दिनै बेखौ बास्तबाव जों मिथियाखै खोनायाखै क्लियार नङा खिन्थु नोंनि सोंनाय मथे जुदि बिथांमोना जुदि NDPनि समस्याखौ BJPआ जुदि 2025 आव जुदि इलेक्सन गेलेनायनि सिगां जुदि NDPनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला दिनै नैबे पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनैहाय माखासे मुंख्लं नखरनि सेरफांगुरि आनसलिकनि फेमिलिफोरखौ लानानै बे सावरायनाय जादों दा बे सावरायनायाव दिनै मुंख्लं नखरनि जुदि फेमिलिफोरनि मोखांखौ दिनै जोङो नायनो हायाखै दिनै माबायदि दिनै बाथ्राजों बिथांमोनखौ गोजोन होनो हागोन दिनै माबायदि बाथ्राजों बिथांमोनखौ जों माबायदि सान्थि लाखिनो हागोन बेखौ जोङो दुखुखौनो जोङो लाख'नो हायाखै बिथांमोनखौ दिनैहाय सान्थि होनानै जोङो माबायदि लाखिनो हागोन बे बुस्थुखौ दिनै सानबाबो आग्रहखौ मोनाखै जुदि BJPआ गावसोरनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025नि सिगां NDPनि गासैबो समस्याखौ लानानै जुदि A to Z मावजोबना होनो हायोब्ला रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला बेवहाय जोंनि फराम मिक्सन दिपया जोङो BJPखौ जों सापर्ट खालामगोन आरो BJPआ जोंखौ मदद होयोब्ला जोङो बेवहाय फराम मिक्सन दिपया जोङो सापर्ट खालामगोन खिन्थु सापर्ट खालामनायनि सिगां गासैबो खामानि जाजोबनांगोन गासैबो खामानिया मोगथां महर मोनग्रोनांगोन अब्लासो फराम मिक्सन दिपयाबो BJPखौ जों सापर्ट खालामगोन 2025 सिगां जुदि फैयो जों बेखौ सापर्ट खालामगोन बेखिनियानो थेंक इउ